दिनै बेयाव रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेखौ बिथा खालामनानै 13 बोसोर बैसोनि सिंनि उन्दै उन्दै गेलेगिरिफोरखौ लानानै मोनसे बादायलायनाय हाबाफारि खुंदों आरो दिनै बे माइनाव बाजारनि गेलेग्रा फोथाराव दिनै बे जागायबाय। बेयाव दिनै गोबांथार गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। बे हाबाफारिखौ साननायनि थाखाय बानजायनाय जादों। बेयो गाबोन जोंहा जोबथि बादायलायनाय जागोन। मोनबेसे टीमनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन? दिनै मोनब्रै टीमा सौफैनो हाबाय आरो गाबोन मोननै टीम फैबावनो गोनां। गासै मोनद' टीमा जानानै दङ। बे गेलेनायनि गेजेरजों जोंनि बर' लाइमोनफोरा बा गेलेगिरिफोरा फुटबलखौ जोबोद मोजाङै गेलेयो आरो जोबोद मोजां मोनो गेलेनो। बे हिसाबै आरो बिथांमोननियाव जोबोद टेलेन्ट दङ आरो बे टेलेन्टखौ दिन्थिनायनि एबा मोजां गेलेगिरिखौ सायख'नायनि बे मोनसे मोजां प्लेटफर्म आरो बेनि गेजेरजों दिनै बिथांमोना आनसलिक लेभेल आरो आनसलिकनि उनाव बिथांमोना जिल्ला थाखोआव गेलेगोन आरो जिल्लानिफ्राय बिदिनो जोंनि बिटिआर काउन्सिल बे काउन्सिलाव गेलेगोन आरो रायजो नाङै गेलेगोन आरो आं फोथायो एबा जों फोथायो बे गेलेगिरिफोरा सानसे हादोरनां एबा मुलुगनां थाखोनि गेलेगिरि जाहैनो हागोन। बेयाव नंगौ जोंनि बर'फोरा जिहेथु फुटबलखौ जोबोद मोजां मोनो आरो जोबोद मोजां गेलेगिरिफोर दङ आरो बेनि गेजेरजों जोबोद मोजां गेलेगिरिफोरा जोंहा सोरजिजागोन। आरो बिदिन्थि हिसाबै जोंहा मुलुगनां थाखोआव गेलेग्रा हलिचरन नार्जारि, दुर्गा बर' आरो गोबांथार गेलेगिरिफोर दङ आरो बे बिटिआर सरकारा बानजायनाय जि नै दा सोलिबाय थानाय CM काप बे कापआ जाबाय दङ। बेयाव गोबांथार गेलेगिरि गासै 70,000 गेलेगिरिफोरा बेयाव रेजिस्टार खालामदों। बेनिफ्राय जोङो मोननो हायोदि जोंनि बे ओनसोलाव फुटबलखौ मोजां मोनग्रा एबा गेलेग्रा जोबोद दङ आरो बे फुटबलनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरा गाव गावनि थांना थानायखौ एबा सासे प्रफेसनेल फुटबलार जानो हागोन आरो बेनि गेजेरजों जोंहा मोनसे गेलेग्राफोरनि गेजेराव मोनसे मोजां डिसिप्लिन आरो जोंनि समाजाव मोनसे गोरोबलायनाय अनलायनाय आरो बे गेलेनायफोरखौ नायनो थाखाय जोंनि गेजेराव बैसोनि जेबो फाराग लाखियाबालासिनो आइजोफोर आरो बैसो जानाय मानसिफोराबो फैयो आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव समाजनि गेजेराव गोरोबलायनाय अनलायनाया बेयो जोंहा मजबुत जागोन। बिटिआर गभमेन्टनिफ्राय दायो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जिथु सरकार बे सरकारा गेलेनायनि बिथिङाव जोबोर गोसो होदों आरो बेनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनायनि गेजेरजों माने थांना थानायनि जिथु राहा बे राहाखौ बिथांमोनखौ साफा मोजां गेलेगिरि सोरजिनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों आरो बे बेलायाव जोंहा गासैबो गेलेगिरिफोरा गोजौ थाखोसिम सौहैनो हाया। बेयाव गेलेगिरिफोरनिबो लोरबांथि थागोन आरो बेयाव प्लेटफर्मनिबो लोरबांथि थागोन आरो जोंहा माखासे गेलेगिरिफोरनि गारजेनफोरा बिसोर सापर्टिभ नङा, गथ' गथायफोरखौ सापर्ट खालामा बिसोरो खेला गेलेनायाव। आं बेनिखायनो खावलायगोन दायो जिहेथु जोङो फुटबलखौ मोनसे प्रफेसन हिसाबै लानानै गावनि थांना थानायनि राहा हिसाबै लानो हायो। बे हिसाबै जोंनि गासै गारजेनफोरा गाव गावनि गथ'फोरखौ गेलेनायाव जायफोरा गोसो दङ बिथांमोनखौ थुलुंगा होनांगौ, सहाय होनांगौ, मदद होनांगौ, अब्लानो जोङो मोजां गेलेगिरि मोननो हागोन। आथिखालावथ' बिटिआर सरकारा माखासे गेलेनायखौ नोजोर होदों, माखासे गेलेगिरिफोरनि थाखाय माखासे कचिंनि फोरोंगिरि बेनि गोनांथि जायो, नाथाय बे बिथिङाव बिटिआर सरकारा बेखौ माबायदि नोजोरजों लानानै खामानि मावदों? मा फोरमायगोन? कचिंनि बेलायाव जोंहा जिहेतु मोनफ्रोमबो जिल्लानि सिङाव मोनफा मोनफा स्पर्ट्स एस'सियेसन दङ। बेयाव कचिं होनाय जायो एबा गेलेबाय थानाय जायो, नाथाय थोजासे जायाखै। गामि लेभेलाव बा आनसलिक लेभेलाव बेबायदि कचिंफोरा खम जादों आरो जायनि थाखाय गेलेगिरिफोरा माने मोजां टेकनिक बा स्किलखौ मोननो हाया। बेनि थाखायनो गोबांथार गेलेगिरिफोरनि गेलेनाया आद्रा जानानै थायो। दा बियो जोङो बिटिआर सरकारनिफ्राय जुदि आनसलिक लेभेलाव बा जिल्ला लेभेलाव बे कचिंनि बेब'स्थाखौ जुदि खालामना होयोब्ला निसय जोङो इयुनाव मोजां गेलेगिरिफोरखौ जोङो मोननो हागोन होननानै जों मिजिं खालामनो हायो।